हेल' गुड मर्निं बयनिसिमबो अननाय आरो सिबिनाय जासिहरलायबाय बैसागो बोथोरनि बयनिसिमबो। दिनैहाय आङो नै आंनि उनावहाय माबायदि मानसि नङा होमबा, नै नैबे जा फिसाजोआबो रेडि जाबाय। जोङो दायो दिनैहाय गामियावनो मोसागोन, बे जाहैबाय मौसुमि। चलो चलो। दिनैहाय गिबि गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनाय नोंथांमोननो आङो जासिहरलायबाय। दिनैहाय आङो न'निफ्रायनो भिडिअ मोनसे लाना फैबाय दै। बे जाहैबाय आंनि न'नि बाउन्डारिनिफ्रायनो आङो दिनैहाय गामियाव ड्रेस गाननानै रेडि जाबाय। जास्ट न'निफ्राय आं दासो ओंखारदों। नै आंनि सिगां सिगां इसोर थांजोब्बाय, आंबो माने बिसोरनि उन उन थांसिगोन आरोखि। जोंना माने दिनैहाय मा जाहैबाय, गामिनियावहाय दिनै फार्स्ट गिबि खेब मोसानाय। ओरैबो उनावहाय सासे दं, ओइनो सानै मार फैद'। ओमफ्राय आङो उन उन, माखासेफोरा फ्राय थांजोब्बाय। मोनफ्रोमबो बोसोराव जोंना गामियावहाय बोराय, सेंग्रा, बुरै, सिख्ला गासिबो ज' जानानै गामियाव न'खरसे न'खरसे जोङो न'खराव हाबनाय मोसायो। देग्लाय बोसोरावबो दिनैहाय जोंना नैबे 2 थारिख गामियावहाय 2 थारिख खालि जों गामियाबो दिनैहाय आरोबाव ओरै एकदम साहानिफ्राय खोलाहा जों न'आव हाबै हाबै मोसागोन। खिन्थु सानबेसे लायो? थांनाय बोसोरफ्रावथ' जोंनाव साननै सानथामा फुरा फाक्का लाखायो। माने जों गामिया बारा गिदिरद्रायबो नङा, बारा फिसाद्रायबो नङा, माने 25-26 गेजेरनि न'खर आरो। माने जोंना ओंखारनाया एसे लेट जाबाय। दायो मा जाहैबाय, दासो 10:38। माने रायलायनाय बायदिब्ला फुंनि 8था बाजियावनो रेडि जानांगौ होनना बुंदोंमोन, नाथाय माने समनि बेलायाव हास्लाबासै। थेवब्लाबो जोङो नोंथांमोननो आङो जायखिजाया दिन्थिलांबाय थानोसै जोंनि नैबे गामियावहाय मोसानायफोरखौहाय, माबायदि मोसानाय जायो आरो न'खर न'खर हाबनानै माबायदि जानाय लोंनायबो जागोन। बेजों लोगोसेनो नोंथांमोनखौबो जायखिजाया नैबे भिडिअखौहाय जोबजासे नायफालांनो थाखाय आं खावलायबाय। जाबाय, नै थांबाय आरोखि। बे जोंना फिसाजोआबो मैयासो फैबाय। नों माला फैनाय निया हस्टेलनिफ्राय? दाख्लै एसे हराव फैदों। एसे हराव, दाख्लै हराव, दाख्लै फैदोंनो आरोखि। जायखि थांफाबाय, जायखिजाया नोंसोर थांफाबाय थादोल'। भिडिअखौ नोंथांमोना जास्ट नायलांदो आरोखि। एसे फानिबो जानो हागौ। माबोरै जा होनना बुङो, माने जेब्ला माने जोबगोन अब्लासो आंबो बुंनो रोंगोन नालाय। खिन्थु जागोनखौथ' रावबो मिथिया, ओंखायनो मा मा जायो, मा मा बेरो, जायखिजाया थांग्रोदो, अब्लासो मिथिगोन आरोखि। बयबो मोसानांगौनो बेयाव रावबो थानो मोना। दा मोसानोसै। आं फार्स्ट नाम्बार, आं देखायग्रोगोन दै माबायदि मोसानांगौ। क्या बात है, माबोरै खबरा? अच्छा है। अच्छा है। अच्छा है। अभी बोलो, अभी नाचने के लिए, डांस करने के लिए। आज अभी? हाँ, अभी डांस करने के लिए देखो अभी। अच्छा, अभी डांस करेगा ना? अभी डांस करेगा। अभी? अभी पहले डांस करेगा, उसको बताओ। बोरो ना आर'नाया, बोरो आर'नाया, आर'नाया बोरो? आर'नाइ सारनानै नाङा ना बेयाव मोसानाय। मोसानायाव आर'नाइ नांगौलै, अब्ला एसे समायो। बा जोसरबाया नै सोरनिबा हिनजावसो बियो। जाखालायलांबाय नै बानलुखौनो हैयासै। पार्टिफ्रा मा, नोंसोरलाय मा जौ लोङाखै नामा? जौ लोङाखै माथो, मबाइलसो नायदों नामालै नोंसोरलाय? सोरबा सासे जाखोमादों जोंना फिसाजो हनै। मा लुबाय? दै नांगौ। आं बोरै मोनगोन दा दै नांगौखौलाय? दै लायनो आंसो दै लायनांगौ जाहैबाय दायो। मोसाखांलायबाय, जिरन लानायजों लोगोसे जाग्लांनाय होसिगोनलाय। आरोबाव हनै गासिबो सारि राउन्ड जिरायलायबाय। बेजोंहाय दायो न'खरथाम जाबाय। दहाय फार्स्ट न'खरसे बे आरो गेजेराव न'खरसेखौ आं लादिया। ओमफ्राय नैबेयाव न'खरसे, नै सिङाव खैजोमा दं खोमा। नै बे जोङो सोर माबायदि जादों लोंदों एसे दिन्थिनोसै आं दै। नायबानो जाहैबाय जोंहा 3 नं धनसिपुर गामिनि बैसागु मोसानाय हाबाफारिया दिनैहाय गिबि खेब। बेजों लोगोसेनो नैबे नैथि न'खराव सोरबाया माने मबाइलजों बेस्थ' दै। सेंग्राफ्रा आजिखालि सेंग्राफ्रा जाला, सोब मबाइलावल' बेस्थ'। मोसानो सोसानो रोंगोना रोङाथाय आं नुफेराखै दासिमबो। ओमफ्राय ओरैजाय जोंहा बे फंबायाबो दाहाय लाब्रा डेन्स मोसागोन। ओमफ्राय नैबे फंबायाथ' खाम दामग्रा मास्टारखा। ओमफ्राय ओरैजाय दाहाय गासिबो बिसोरो मेथाइ खनजोबगोन, मोसाजोबगोन। सान्दुंखौ जेनदों एसे, इसोर बैसो जाबाय नालाय, ओंखायनो सान्दुंखौ बारा हाला बिसोरो, ओंखायनो थाखुमाय बोखोसोनानैसो बिनि उनावसो होसिगोन। ओरैजाय नै जाय जेरै आरो सोर जायहा जेखौ मोजां मोनो, मेथाइबो मोनदों। बेलाय मा बुस्थु गेदेराबो मोनजायो। ए, आंलाय सानदों मा गथ' फैदों नामा होननानै। नै साहाजों बिस्कुटसो जाहैबाय। जाय फारि फारि जादों आरोखि। नैरैजाय सोरबाया मा जाखोलै सर। नैरैजाय रुख'ना हामा आराय मा जाखो नालाय, माबा दुखु जादों नामा? दुखु जादों? मिरामिस। देग्लाय बोसोराव नोङो माबायदि जादों सानो नोङो बैसागु बोथोरखौहाय? देग्लाय बोसोराव साबसिन। साबसिन? माबायदि साबसिन मोनदों नों जेनेबा गोसोआव? माने रंजानाय बाजानाय बैसागु बोथोर, सिख्लाफ्रा बिहामजोफ्रा ज' बांसिन गोसो होदों। गोसो जादों। ओमफ्राय आं नोंनाव मोनसे सोंनाय, बै बोसोरनिफ्राय माने फैबाय थानाय बोसोराव माने एसे माबा मोनसे थालांनाय बायदि मोनो नामा जेनेबा बैसागु बरायनाय बा बैसागु मोसानाय बा बैसागु रंजानायफोरखौहाय? फरायनायाथ' थालांनाय मोननाया बिदिनो थालाङो, माने बांसिन माने मेथाइफोरखौ रोङा नालाय थालांनाय बायदि मोनोबो मोनो। सिगाङाव सोलोंखानानै लानाय बायदि जाया, गोबाव सोलोंखानानै लाबा। लाबा? सिगाङाव सोलोंखाबा साबसिन जायो आरो। साबसिन जायो आरो। बिहामजोफोरखौ नोंसोरबो हगारनांगौ। हगारनांगौ। सोलोंनो सानसे सिगां। औ, थालिम होनो। थालिम होनो थालिम। हगारनांगौ। थालिमनि आरो। थालिम होनो। थालिम होनांगौ, ओंखायनो एसे थालांनाय मोनो। थालांनाय मोनो। ओमफ्राय ओरै जासुलिजों एसे रायलायना र' मादै सासे जासुलि औ। नोंसोरनो एरखाना होनांगौ बेखौ। बेखौ आरोना? औ, बैसागु सोलोंनो बिहामजोफ्रा ओंखारनांगौ होननानै। ओंखारनांगौ होननानै। अ, नोंसोरसो माबाना होनांगौ होमबा। होनांगौ आरो ना। ठीक আছে, आं ओरैजाय दायो बुंसिगोन। ओरैजाय मादैया मा लाखुमाखो ना माखो? माबा फाजासो जादों। फाजा जादों। मादैनाव आङो मोनसे बिराद फुराना बाथ्रा सोंसै आङो। गोदोहाय थालिम होलायलायनानै मोसायोमोननो, ओमफ्राय बै समाव माबायदि साबसिन जायोमोन ना देग्लाय नैबे माने सर्ट रंजानाया साबसिन मोजां जायो? सेंग्रा सिख्ला गोसो थोलाय मोनोमोन। थालिम होनायाथ' गोदो थालिम होयोमोनानो आरो। जेनेबा जों बे गामियावनो जोनोम जानाय नालाय। जोंनो माने उन्दैनिफ्राय थालिम होनानै मोसायोमोन। ओमफ्राय मोसाबाबो बिदिनो सोरबा गोसो होयो, सोरबा गोसो होआमोन आरो। ओमफ्राय दानिया ओमफ्राय बिदिनो बांसिन गोदोनिया माने सेंग्रा सिख्लाल'मोन नालाय एसेल' जायोमोन आरो। ओमफ्राय दानिया बिदिनो बोराय बुरि ज' ओंखारसिननाय जायो नालाय, ओमफ्राय बयबो गोसो होलायनानै माने गोगोमसिन जायो आरो। गोगोमसिन जायो। ओं, साबसिन जायो। थेवब्लाबो माने गोदोनिख्रुइ जेनेबा सर्ट रंजानाया साबसिन ना थालिम होना रंजानाया साबसिन? थालिम होनानै रंजानाया माने ओरैनो सेंग्रा सिख्लानिल' रोंखानाय बायदि जायो आरो, सेंग्रा सिख्लानिल'। ओमफ्रायो बिदिनो सोरबा मोसायो, सोरबा मोसाया होमबा बेयावबो। ओमफ्राय दानिया माने सेंग्रा सिख्लानाव बेसेबां माने हारा बेगेङाव बैसागुनि हारिमुवा हाबनानै दङ। जों बोराय बुरैनियाव बांसिन माने हारिमुनि माबाया रोसो रोसो बांसिन। रोखो रोखो हाबनानै दं आरोखि। गोजोननाय थाबाय। आं ओरै सासे थांनो, आं रायज्लायनो जोंहाय मा थाखोमाखो, मा जाखो? माबा निसा नांबाय नामा? निसा नांबाय नामा? बेहाय गिदिरसिन लाजियो। निसा नांबाय? निसा नांखो ना माखो? निसा नांखो ना माखो? नोंनि मा जायो बे बिलोगो ना मा जायो? औ, आब' गेदेर, आब' गेदेर, आब' गेदेर आरो ओंखायनो गेदेरखा, गेदेर आरो गेदेरखा, गेदेरसिनखा। आচ্ছা, ओमफ्राय नोंना जोनोम जायगाया बबावमोन? आंना धेमाजि हावलि। देवाजि हालुइ। बेयाव फैना खै बोसोर जाखो? आं दिनै बिदिनो 11आनो हाबबाय। 11 हाबबाय। आচ্ছা, बोरैजाय दा देग्लाय बोसोर आरो थांनाय बोसोराव माबायदि जागोन बायदि, दा माबायदि मोनदों रंजानो? बोसोराव माने बिदिनो माने खैफोद जाबाय नालाय जोंहानो न'खराव। एसे दुखु जानायजों जाबजों थांनाय बोसोर माने फुरथि जानाय मोनासै आरोना, रंजानायखौ माबा मोनासै। देग्लाय साबसिन हामसिन जागोन जादोंबो होननो हायो आङो। मोजां मोनदों आरो देग्लाय। औ, ओमफ्राय माने बिहामजोफोराबो बुरजा जाबायना देग्लाय, मोजां मोनदों आरो। मोजां मोनदों। ओमफ्राय मोनसे सोंनाय, जेनेबा नोंथ' हावलि, हावलियावथ' ओरै सारि राउन्ड माने हारसाफोरनि गेजेरावसो बर' गंसेल' गामि, बैयाव माबायदिमोन रंजानाय आरो बेयाव माबायदि? रंजानाया माने जोंना ओजोंहाय खाम सिफुंजों रंजाया। माने बक्स, हारसाफोरनि बायदि बक्स लानासो रंजायो। रंजायो आरो। बेखायनो आङो जोंनि ओजोंस्राय बेखौ साबसिन मोनदों आरो। साबसिन मोनदों आरोखि। बर'नि माने हारिमुजों। हारिमुजों। ओं, बेखौ साबसिन मोनदों आरो। साबसिन मोनदों आरो। जोंना माने हारसानि गेजेर गोलैबायना। बेखायनो एसे बक्सजों मोसानाया बोरैबा जायो आरो। जायो आरो। जाला लोंलाय माने जोंनि बेनिफ्राय बोजों एसे गाज्रिसिन आरो। गाज्रिसिन आरो। जोंनिया साबसिन आरो। ঠিক আছে, गोजोन थाबाय। ओरैजाय रायलायनोसै, खबरा मोजांबालाय। रायलायला मा नोङो? रायलायला, रायलाय। बिसोर जाहैबाय बिब' बिनानाव इसोर सानैबो जासुलि, बिराद जायो। मोदोमफोरखौ नायबाथ' सानै सासेया अमाफोरबा बिराद दाम मोनगौमोन। सानसेयाव माबायदि जायो नोंसोरलाय? एसेल' जायो। ओमफ्राय नोंसोरखौथ' अमाबाथ' बिराद दाम मोनसिगौमोनलै दायो। गोदोना बिदिखा मा जाहैबायना, आङो दहायनो बुंखादोंमोन ना, बे जाहैबाय जोंहा 3 नं धनस्रिपुर गामिनि बैसागु गिबि खेब मोसानाय दे बियो। बोसोरै बोसोरै जों गामिया दा माने न'खर न'खर हाबनानै मोसायो। देग्लायबो न'खर न'खर हाबनानै मोसाबाय। आङो बारा गोबावखौ भिडिअखौ लाला, मानो होनना बुंब्ला माने भिडिअ गोलाव जागोन नालाय। ओंखायनो आङो नैबे न'खरनि न'खरसेनिखौथ' आं लायासै, नैबे न'खरसे लास्ट न'खराव भिडिअखौ लाबाय। आरो ओमफ्राय लानायजों लोगोसेनो जोंना मोसानायजों लोगोसे बेयाव जानाय लोंनाय भाजि बुजा खालामनाय जायो। बेजों लोगोसेनो सोर जाखौ हायो आरोना, सोरबाया गोरान लोंगोन, सोरबाया गिसि लोंगोन, सोरबाया लोङिया माने लाल साहा लोंगोन। बेजोंनो जोङो रंजा बाजायै बैसागु बोथोरखौहाय बिनि न' हाबनानै जोङो रंजानानै जोङो बैसागुखौ बेबायदिनो जों बिदाय होयो आरोखि। दिनैबो देग्लायबो नैबे जों गामियाहाय न'खर न'खर हाबनानै रंजानाय मोसानाय बेखौनो आङो एसे नोंथांमोननो भिडिअ लानानै दिन्थिबाय। आरो सोरजोंबा सोरजोंबा बिहामजोफोरजोंबो रायलायबाय। सोरबाया माने केमेरायाव फैनो लाजियो, आरो सोरबाया माने बुंनो सानबाबो माने बेफोरबायदि केमेराखौ लानानै होयोब्ला बुंनो एसे उसुबिदा मोनो बा खोथाफ्रा थालाङो आरोखि। ओंखायनो आङो ससेब्लाबो नोंथांमोननोहाय नैबे भिडिअखौहाय नोंथांमोननो खिन्थिबाय। नोंथांमोना माबायदि मोनो आरो नुनानै माबायदि मोनखो नोंथांमोनासो मिथिगोन। आङो सोबजोंबो रायलायनो हायाब्लाबो सोरजोंबाबो ससे सनैब्लाबो रायलायनानै दिन्थिबाय। नोंथांमोना जुदि मोजां मोनोबा हाजासे लाइक आरो शेयार खालामनानै होबानो जाबाय। नोंथांमोननि अननायावनो दिनैसिम आंबो एसेब्लाबो फिसा फिसौ भिडिअ लानानै फैबाय दङ। बेखौ नोंथांमोननो आं फिसा फिसा ससे लानानैबो भिडिअ लानानैबाबो नोंथांमोननो दिन्थिगासिनो आरोखि, बा दिन्थिलांगासिनो आरोखि। होमबा आङो भिडिअखौ नैबेखिनियावनो दोनथ'बाय आरो नोंथांमोना नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोनलाय। अके आरो बाय बाय।